Wah, kek sih aneh nih. Mana malah hasil saja berada. Hasil saja bahulai. Nih tanya na dokhanau. Hasil. Rahai kos perasan. Lwgwफोर tasty अमा सावनाय. बरिया tasty खा लोगोफोर. लाबाय नै लोगोफोर एसे बांद्राय नङा बांद्राय बाजेट गैया नांगौ एसेल' जागोन लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आं दखानखौ दहायनो खुलिफैदों दे ओमफ्राय गुसुना बेनि थाखायनो जाम्फान थौखौ बुंबाय आङो दा लोगो मोनफैगोन र' नानिनाबो स्कुल गैया बोरायनाबो खामानि गैया बोराय न'आव दङ दा फैगोन आरो ना माने दंफैखायो आंजोंनो गेलेफैगासिनो दं बेवहाय दखानदारफोरजों स' बिदिब्ला दा लोगो मोनफैगोन र' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनो ब्लगखौ भिडिअ'सिम नायनो दाबावलै लोगोफोर सान्दुं गैया लोगोफोर सामफ्रामबो बिदिनोसै ओंखाम जागासिनो बोरमा बेदरजों सनालिया मा ओंख्रि जाया सनालि मा ओंख्रि जाया होनदां मा ओंख्रि जाया मा बेदर अमा बोरमासो जाबाय सनालिया जायोल' जेबो मिथिया अबे दाउ बेदर अबे अमा बेदर जिखुनु बेदर ना माथो जिखुनु अमा ना माथो सनालि इसाल' हा खालामलाय हि खालामलाय हि होनदे एसे जोरांबाय नै लोगोफोर एसे सान्दुं दुंदों हा 12:30 आं नों फननायखौ मिथियाब्रा उन्दुलांबायमोन ओमफ्राय उनावसो बोरैबा डाइरेक्ट सिरि मोननानैसो फन हरफिनदों आं न'आव थांना फैदोंमोन आं लोगोफोर दासोनो जोंना एक्सट्रा बायरायावसो ओंखारना दंमोन भाराथियाफ्रा गेटखौ खेवनानै दोनबायना ओमफ्राय मेवाया फन हरनानै बोरायनो खोन्थाहरदों आरो ना ओंखायनो बोराया माबा दंखायोमोन दखानावनो ओमफ्राय आंखौ थांलाय नायलाय मेवाय सोनानै दोनखाबोदों आरो सिगां ओमफ्राय होनबोदों आं भाराथियाखौहाय दस्रा सैमाजों अरजाबा भेक्सिन होनांगौ जायोना लोगोफोर आरो मोनसेल' भेक्सिनजों जाया माने मोनथाम होनांगौ जायो बिराद दिगदार जायो आरो ना फैसाबो खरसा जायो ओमफ्राय खस्थ'बो जायोना बेनि थाखायनो होनबोदों आङो गावसोरखौहाय हारसाफोरबाथाय बिदिनो बेखायनो बाथारो आङो मोननो उपाय गैया माथो खालामनो सिगाङावनो होननानै दोनखादोंमोन होनबाबो बिसोर बांद्राय थाल लायाना गिनानै खानानै गारबोबाय आङो दिनै ओरैनोबा सामफ्रामबो हगारबाय थाखायो बिदि मालाबाबो जाफेरा आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जाफेरदों स' दायो दखान दं मार्केट थांनांगौ ओमफ्राय गाव थांनो होनगासिनो दं दाबो थाङा दस्रानासो थांलायनो बेयावसो लोगोफोरजों आड्डा मारिगासिनो दं बारसिन खामानि गैयाना स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर बाथारदों आं दासान्दि भिडिअखौनो बानायनो बरिंनो नायनोसै मा जायो लोगोफोर दा आं जुदि मार्केट थांनाय जायोबा देखायनोसै जुदि थांनाय जायाबा बोरै थांगोन आरो ना माने पपकर्न गैला आंहा मोनसेबो बे 30 थाखा दामनि डिब्बाया बेखौ अर्डार खालामदोंमोन आङो ओमफ्राय सफैबायनो ओमफ्राय लेस ओमफ्राय एसे मोननै मोनथाम जिनिस लाबोनो हरगोन आरो ना आङो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर दायो आङो मार्केटाव थांनो नागिरबाय दे बोराया थांलालायनो बाबाय गैया होनदोंमोन थांनो बाबा नोङो थांनो बाबायलायनायखायनो आङो फैबाय आरोना आं थांगासिनो दं दायो एसे खरसा लानानै फैनोसै मैया मोनायाव आङो बाजाराव फैनाय समाव टट'आ नैबे ससेयावनो पामचार जानानै होदोंब्रा लोगोफोर नैयावनो बिनिफ्राय थाबायनासो थांनांदों आङो बाजार मोनफैबाय नै आङो दायो दा डाइरेक्ट माल लायनायखौ खोन्थाहैनोसै आं लोगोफोर दे र' बेखायनो लाखिदो आङो बाजारावहाय बेदर एसे ओमफ्राय मैगं एसे लाखांबाय नै लोगोफोर दायो दखाननि माल लायनो थांसिगोन आङो दै देखायासै आं नोंसोरनो दहायो जा मेंनाय मोन्दों लोगोफोर ओमफ्राय गसाइगावआव बिराद गोदान दखान खुलिबाय नैबे गोजौआवबो दखान मोनसे गोदान खुलिदों ओमफ्राय नैबेयावबो गोदान मेरला दखान खुलिबाय आरोना स' आं माल लायगोननोसै र' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन लाबाय नै लोगोफोर एसे बांद्राय नङा बांद्राय बाजेट गैया नांगौ एसेल' जाखिनि हायो बेखौनो आरोना जा जोबदों बेखौल' मोननै मोनथाम लांनो फैदों आङो माने आङो पपकर्ननि थाखायसो फैनाय जादों नालाय ओमफ्राय लेसबो गैलामोन स' दायो थांफिनगासिनो दं आरोना लोगोफोर न'आव दखानावहाय
बाजाराव लोगो दंफैयो आरोना ओमफ्राय मा जाहोनो लेंहरा नों आंखौ दहायो होननानै सोंबाय आङो बाजाराव फैदोंमोन ना ओंखायनो आं मानलांनो फैदोंमोन फैदोंबासो दा मम' जाहोगोन आं होननानै बुंहरदों आरोना आङो लोगो रंगिना सिनायखायोना नोंसोर बयबो लोगोफोर खानाय बोजा फैदोंनो आंहा आरो गैया बोजानो लुगैनानैबो बोजानो मोनासै लोगोफोर नायनोसै थांग्रोनोसै लोगोफोर दखानसिम नांथ'ला बोजाथ'ला मालाबा सानजासिगोन बियो आरोना लोगोफोर दासान्दि एसे प्रब्लेम जानानै दं ना बेनि थाखायनो थांग्रोनोसै दखानसिम बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन मोननोसैबो बारा गोजान नङाना खाथिसो बाजारा बेलासियाव थान्दा थान्दा बेरायनो बिराद मोजां जायो आरोना लोगोफोर बिदि लामायाव थाबायलांनो लोगो दंबा आं थाबायगौमोन लोगो गैयाना बरिं जाबायलै लोगोफोर लाइफआनो बरिंनो बे सोरांबाथाय दखानाव था संजा बेनोसै थांगोरनि र' लोगोफोर बिदिब्ला मान लाबोनायखौ बोराया साजायदों केकआ जाबाय केक जानो लुबैदों होनलाय केक गोदान लाबोदों नै 30 थाखानि 20 थाखानि गैलामोन पपकर्नआ 15टा लानानै फैबाय माखासेखौबो दोङो पपकर्न माखासे आयो लारि लारि दोनदों अबेया गोथाव नैबे 20 थाखानिया बिराद गोथाव नैबे बेखौ आं बिराद गोथाव मोनदों बेखौ बे केकखौ 20 थाखानिखौ गोथाव मोनदों बेखौ आं मिन्थिया जाफेराखै बैखौ गोथाव मोनदों 30 थाखानियाबो गोथाव बे 20 थाखा 20 थाखासोलै 30 थाखानि 30 थाखा नङालै बबेयाव 30 थाखा नंगौलाय 20 थाखानिसो बे नङा बे नङा बेलाय 20 थाखा रेसआ बेसे दा बे नङाना बेयाव 30 ग्राम ना माबासो लिरनाय दङ बैसो गोथाव बैसो गोथाव माल लाबोखांबाय आं गावखौ साजायहोबाय आङो नै नैबेखौ ओरैनो दङ बेखौ बैखौ बोख्लायनानै लाबोनानै बेखौ बैयाव दोनहैदो आं एसे सिबस्रांनानै लानि दै माने बेलासिनि धुप सावनि आङो लोगोफोर दा लोगो मोनफिनदो दे सनालिनो होआसै नानिनो बारा दा होखा ओंखामखौनो जाया उन्दैया मोनायाव सनालि आं जाया आं गेस जानाय मोनजोब्बाय बेदर जानानै गैया रानांगौबासो दङ दा हटेलावसो केक जाया होनलाय नोङो हनै मालाय हारसिं जाजोब्बाय जादो हारसिं जाजोब्बाय हनै नों थायाना दखानाव होआसै रायखसफ्रा सानसे जायो लाबानो थाया बिसोरनो जाजोबो लोगोफोर बे जालाय लुखुर लाखार सेस लाबानो थाखाया आंहा नोंबो जायो दादाबो जायो फैसाखौनो फोजोबजोबो बिसोर जानानै गाबोन स्कुल दंबावोसो केकआ मोनसे लायाबा दा 10 थाखानि रिक्सा बाइकआव गाखोनो चलानो बारख्लायो सिरेन रोंला देनजारलै बियो थांसै जोंहा न'आव लोगोफोर दखान बन्द खालामसै नै आंना मबाइलानो मोजां नङा आरो स्पेस गैया बिसोर मा फालांगोरना हमलाबायखो दा मारखसो आयो अन्थाव बाथावनो सोलाबबाय दलथानो आंना मबाइलानो नुवाखै मावदि नुयो मोजांखौनो नुवा गाररा मानो नायलाय खथ' मोजां नुयो जोंसो मोखां मोदै गजोबनायसो नै लोगोफोर टेस्टि अमा सावनाय बरिया टेस्टिखा लोगोफोर जानोसै थेट मानसिखौ बिदि जाखेब बेफोरनि नायलाय गोथावल' नुखाबायलै लोगोफोरनि बरियाल'खा माबा गैला बेट्रि गैला आं नोंखौ खेबाखै दं जानासो बेस्थ'मोन खेबाखै